330 টাকা। Guys, welcome back to my channel and my new video guys. दिनैहाय जोंहा टाउनाव थांनो नागिरदों आरोखि आइजों ओमफ्राय मा मोनबोआनोसै जेबो मोनबोआबो जालाबाय थागौ ओमफ्राय आइसो बोरैबा नुथारदों जेबो नुवा खोमसिसो ओमफ्राय टिभियाव थादों उन्दैफ्रा आरो देखायगासिनो दाबो जाया मा गान जादों दरबार खामानि मावगासिनो नै बांगाल नैबेनिफ्राय गेट जासिगोन हनै मोखां फांथेलागासिनो नालाय गावखौ देखायनो नागिरनाय बायदि जानला मोनलासो मानसिया आयु दैयागोन गावखौ नोंखौलाय मा देखायलाबायनोसै आंलाय लाइनगारजोंसो थांगोन जोङो न दैसिबा ओमफ्रायो ससे गारि गाखोजासिम ससे गारि स्कुटिजों थांसै साबजा गारि साफाया नायनो लांबाय थादो नोंसोरो भिडिअखौ थांसै जोङो दायो ससे टाउनसिम थांगोन थांसै बिबा टाउन मोनफैबाय नेगासिनो हा औ बेखौ गिदिर लोङा लोंगोन एसे फिसा गैया गिदिरथारलै लोङो गिदिर बेखौ मोजां मोनबाय आं लादो नोंनि बिदि जायखिजाया जायो लादो जोबजोबनानैसो दं मेथाइफ्रानो मेथाइखौ लाबायनो थांनो ओंखारबाय दायो मन्दिराव जों ओंखारबाय नै दायोथ' आयु जमनानै दंखायो नुवाखै मेथाइयानो खोमसि खोमलाव जाला जोब्बाय आयु गोलैथारगासिनो सना नों नेगासिनो नालाय नेगासिनो लाइट होआखै खोमसि जागासिनो लाइसिनो बेखौहाय 6टा बिनाया मोनथामल' हरबाय ओमफ्राय फैसा लाखिबाय ओरैनो नेक्स्टआव थांबासो मोनसिगोन बिसोरो जानला मोनलासो सना फैलाय आं माबा सोंनो फैलाय दलर गसं सना नोंनावलाय बे आंखौ नेदों औ 1 सेकेन्डबो गाननो हाया आं बेखौनो गिदिर ओमफ्राय गाइस आं जेबो मोनबोआखै लंपेन्ट गस्ला दख'ना जेबो मोनबोआखै नेक्स्टआव बायहैफिनसै आयु मा होनदों बार्थडे केक मा जादों सना मा जिराद बार्थडे केक बा मोनथिलायथारो बार्थडे केकखौ गोथाव So guys so video ko just nahin thank you so much next video bye bye